Gimana ikut kalkuli ngomong kami ज' जानो हानाय गामिनि मानगोनां गावलाजों लोगोसे गामि रायजो आरो बे गोथार जुलिनि न'खरनिनो बिगोमा लोगोसे बे न'खरनिनो बाय बाहागि परियालफोर आरो लोगोसेयैनो दिनै बे गोथार जुलिखौ दाननो होननानै एबा आर'ज खनगिरि हिसाबै सिबिनो हानाय जा भावरागुरि गामिनि रंजाथाव आर'ज टिमनि गामि दरनै भावरागुरि आरो लांनाफारा दरनै गामिनि भावरागुरि आरो लांनाफारा जोंनि गोथार जुलि दाननाय समाव आर'ज खनगिरि हिसाबै नुजाथिनो हानाय रंजाथाव आर'ज खनगिरिफोर लोगोसेयैनो दिनै जोङो आंनि लोगो दिग्रिफोरखौ लाफानानै दिनै गोथार जुलिनि सान्थि खालामनायाव बे गोथार जुलिखौ दाननो होननानै दिनै आं आखायाव लाबाय बिनि सिगांनो जाहा गामिनि मानगोनां गावबुरा सेबलाय मानगोनां गावबुराखौ बे जुलिनि सायावनो माखासे हाबाफारि दङ बे आखाइखौ दिनै बिथांमोननिफ्राय आलासि सफैयाखै माखासे जानो मा जानो थाखाय दा बेखौ फंनैसो फोरमायनो थाखाय गामिनि मानगोनां गावबुराखौ आं खर'गराय खालामनाय जाबाय। दिनैनि बे गोथार फुंबिलि समाव जोंहा नैबे आदै मथिननि न'आवनो फिसाला नैथि सुबोध गयारि बे फंबायनि दिनै गोथार सान बेयावनो नुजाफैनो हानाय जोंहा भावरागुरि आरो लांदांफारा गामिनि आर'ज हानजा आरो लोगोसे लोगोआव दंफायो गामिनिनो फलगुरुजों लोगोसे गामिनि गासै गामि दैदेनगिरि आरो लोगोसे माइनाव हानजा दिनै नैबेखिनि फंबाय बा नैबे बेवाइमोननि दिनै गोथार जुलियाव दिनै बेवाइनि न'खरनिफ्राय आखाइ हमनो दिनैनि दिनाव नुजाफैनो हायाखै बेनि मेन जाहोनानो जाबाय न'खरा गावसोरनि साननाय बायदियै एसे जाफुंहोनो हायैयाव दुखु मोनसे फोरमायदों बे दुखुआ जोंनो गामिखौ गासै रायजोनिनो जों दैदेनगिरि जानो थांनायाव मोनफ्रोमबो बिबानखौ हगारना हरदों जेरैखि जायाबाबो जोंनिफ्राय आखाइ हमनायाव नुजाहैनो हानाय नङा अब्लाबो गामिनिफ्राय सोरबा सासे बिदा सोमोन्दोखौ बा सोरबा बिबथि सोमोन्दो जिखुनु सोमोन्दो मोनसे गावनि सोमोन्दो जानायखौ आखाइ हमनानै जुलिखौ होनो हागोन होननानै जोंनो रादाय हरदों। बे रादाय हरनायनि बेलायावनो दिनै नियम मथे जोङो जेरैखि जायाबाबो रायज्लायनायनि बेलायाव जेबो बेले बेजे गैया जास्ट आखाइ हमनायावल' फैनो हाया होननायलाय आङो दिनै नैबे गामिनिनो जोंहा गाहाय खलगुरु आरो बे बेवाइनिनो बिदा सोमोन्दो जाहैगोन दा आङो नैबे गेदेमा खलगुरुखौनो दिनैनि नैबे फंबाय आरो नैबे दिबिया बसुमतारी नैबे माबा बेवाइ आरो फंबायनि जि आखाइ हमनाय बेखौ दिनै खलगुरुखौनो आङो गामिनि गाहाय गावबुरा जानानै ओरै खुलुमनो थाबाय। मानगोनां गावबुरा आरो दा आंखौ हाबाफारि हिसाबै गायसननाय जाबाय हाबाफारिखौ मावनो आवगायनोसै। Coba kita nama mana? Subur Berry. Dibiya. मानगोनां दिनैनि बे फुंबिलि बुधबार समनि गोथार जुलिनि समाव गामिफ्रा थाखाय गोथार जुलिखौ दैदेननो आखायाव लानाय गामिनि मानगोनां गावबुराजों लोगोसे गामिनि रायजोफोर आरो लोगोसेनो आंनि लोगोसे दौरि आरो दौसि आरो लोगोसेयैनो बे गोथार जुलि समाव जुलिखौ दाननानै दैगिरि हिसाबै बा आर'ज खनगिरि हिसाबै नुजाथिनो हानाय दरनै गामिनि जेरै लांदांफारा आरो भावरागुरि गामिनिफ्राय आर'ज खनगिरि हिसाबै नुजाथिनो हानाय मानगोनां आर'ज खनगिरिफोर लोगोसेनो दिनै बे गोथार जुलि जाहा फैनाय सुबोध गयारि आरो बिनानाव दिबिया बसुमतारीनि गोथार जुलिखौ दिबिया रानि
बसुमतारीना दिबियारानि बसुमतारीनि गोथार जुलिखौ बे खुंनाय हाबाफारिखौ बे आखायाव दायथ' लानानै आरो बेखौ दिनै आखाइखौ जाहा बैनाय सुबुरुयारिनो हमनानै एबा गथायना होनो होननानै आं जोंनि रायजोनि सिङाव गसंथिबाय आं गिबियावनो बेखौनो रायजोनिसिम आं खर' बुंलाय खावलायो आफा सोरजिगिरि बोराइ बाथौखौ साखि दोननानै रायजोनि गामि बोराइ आरो गामि बुरि बा रायजो राजाखौ साखि लानानै दिनै आर'ज खनगिरि हिसाबै नुजाथिफैनो हानाय आर'ज खनगिरिफोरखौबो साखि दोननानै साननि जोंनाय मोनसे हरनि जोंनाय मोनसे साखि साखर लानानै दिनै जाहा बैनाय सुबोद गयारि आरो दिबियारानि बसुमतारीनि गोथार जुलिखौ दिनै खालामना होनो होननानै जों आखायाव लाबाय आं बेखौनो खर' गंलायै आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनिसिम आं आर'ज गाबो जाहाथे दिनै जाहा दिबियारानि बसुमतारीनि न'खरनि गारजेन एबा बिमा बिफा बियादै राव नुजाथिनो हायैयाव जे आंनोनो आखाइ हमनाय दायथ'खौ होनायलाय आं दिनै आखाइखौ हमनानै एबा गथायना होनाय हाबाफारिखौ लाबाय नाथाय बेयाव आं मोनसे फंनैसोल' खोथा बुंनो नागिरदों बारा गोलाव बुंला जे जाहा दिनैनिफ्राय जुलिखौ दानखांनायनि उनाव बे बिनानाव दिबियारानिखौ जा बिबोनां सुबोद गयारिनो आलो गोजोनैनो न'खर सानैजों अनलायनायनि गेजेरजों जाहाथे संसारखौ जालाङो अनलायलायनायखौ बुंलाङो लोगोसेयैनो बिसोरनि गोथार जुलिया जाहाथे गोजोन जालांगोन आं बेखौ खावलायबाय लोगोसेयैनो दिनैनिफ्राय जाहा दिबियारानि बिनानावनि दायथ' जे बिबान थागोन गाननाय जोमनाय जानाय लोंनाय बा बायदिसिना बिथिंखौ जाहा बिबोनां सुबोद गयारिया अरायसम आजावनांगोन खैफोद आफोद बायदिसिना निदानफ्रावबो नायस'नांगोन बानस'नांगोन आरो गोसो मोनसेयैनो जाहाथे अरायसम जुलि जाखांनायनि उनावबो जि थांनानै थासान्दिखौ जाहाथे अरायसम सानैबो गोजोनैनो जाहाथे संसारखौ जालांनो हागोन अनलायलायनानै आं बेखिनिखौ बुंनानै दिनै जोंहा बिनानाव दिबियारानि बसुमतारीखौ जा बिबोनां सुबोद गयारिनि आखायाव गथायना होनाय जानोसै आखाया जय खैनादान होनायनि जय खैनादान होनायनि हिन्जाव गोदानखौ हौवा गोदाननि आखायाव गथायनायनि खुलुम लोगो लोगोनो जुलिनि हाबाफारिखौबो आवगायलांनोसै